खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बिटिसि ओनसोलनि रायजो राजा साफ्रोमखौबो खुलुमबाय। दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे गुरै खावलायनो साननाय जादों। दा जोंनि बिटिसि इलेक्शना फैगासिनो दं। मैया नमिनेशन लास्ट डेट थांबाय। थिग बेबादिनो स्क्रुटिनि खालामनाय सेकेंड आरो फाइनाल कैंडिडेटनि लिस्टखौ होगोन 6 तारिखआव। फैगोन 22 तारिखआव बिटिसि इलेक्शना जागोन रायजोआव। दा बे इलेक्शना जोबोद इम्पोर्टेन्स दङ। जों बर'फोरा जोबोद सानै हयै भट होनांगौनि एबार सम फैदों। रायजो राजा नोंथांमोनहा जेब्लाबो गोसोआव ला जे जोङो बिटिसि 6 शेड्यूल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौ ओरैनो मोनाखै। बहुद हाथा हारमा आन्दोलन खालामबोनानै हाजार हाजार जेल जानानै 5,500 जननि बारा मानसि बुथारजानानै आइजो माहारि हाजार हाजार जिनाहारि खालामजानानै मोननाय बे बिटिसि 6 शेड्यूल अट'नमास काउन्सिल बिराद मोनसे मोजां एडमिनिस्ट्रेटिव एरेन्जमेन्ट मोनसे काउन्सिलमोन रायजो राजा नोंथांमोन। नाथाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा जोंनि बे 6 शेड्यूलखौ सिफायनो थाखाय गुबुन हारिया 6 शेड्यूलनि दारै बर'फ्रा बिराद डेभेलप जाबाय बेखौ हिंसा खालामनानै जोंनिनो बर' माखासे मानसिखौ बिथांमोनहा बाहायनानै दिनै बुंनो थाङोब्ला प्रमद बर'मोन बादि दिपेन बर'मोन बादिखौ बाहायनानै दिनै बे 6 शेड्यूल ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशनखौ दिनै फोजोबनो आखायाव लाबाय। थांनाय 2020 मायथाइयावनि 27 जानुवारियाव प्रमद बर' एबसु आरो लोगोसे एनडिएफबि सेंट्रेल गभर्नमेंट स्टेट गभर्नमेंट जे बिटिआर एग्रीमेंट जादोंमोन। बे बिटिआर एग्रीमेंटनि दारै बिटिसि 6 शेड्यूलखौ टोटली स्क्रैप खालामनाय जाबाय आरो एडमिनिस्ट्रेटिव जे सिस्टेममोन बे 6 शेड्यूलनि सिस्टेमजों एडमिनिस्ट्रेशन होनायनि बदलै प्रमद बर'आ बिटिसिआव सिम्पल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिस्टेमजों खारबाय। गासिबो पावारखौ डिसिफोरनो आरो आसाम स्टेटनो हरफिनजोब्बाय रायजो राजाफोर। दा बियो जोंनि बै समनि आन्दोलन खालामबोनायनि जे मूल्यमोन बे मूल्यखौ भेलुखौ टोटली डिस्ट्रक्शन खालामबाय रायजोखौ। दा दिनै बे 5 बोसोराव प्रमद बर'आ 6 शेड्यूल बिटिसि अट'नमास काउन्सिलखौ जे अबस्था खालामबाय फोजोबस्रांबाय आरोबाव फैगोन 5 बोसोर बिथाङा आखायाव जुदि मोनोब्ला टोटली 6 शेड्यूल काउन्सिल होननाय मोनसेबो जिनिस बेवहाय थानाय नंला टोटली जोबस्रांगोन। अब्ला नों बर'फ्रा बेसेबां आलाय आथानि जागोन बेखौ नोंथांमोनहा सानहर। गोदो भारत स्वाधीन जानायनि उनाव जों जेरै आलाय आथानि जेबो डेभेलपमेन्ट स्किम मोना जोंनि जायगाफोरनि लामा बान्दो मथावरि जेबो जायाखै दालां दुलां जेबो जायाखैमोन बिराद गोग्लैसोनाय जे अबस्थामोन बे पर्यायाव दा थांफिनगासिनो दं आरो बेखौ सोर लाबोखो प्रमद बर' इउपिपिएल सरकारा दिनै लाबोबाय। इउपिपिएल प्रमद बर' इउपिपिएल सरकारा दिनै 6 शेड्यूलनि पावार फांसन जोब्बाय रायजोफोर जोबस्रांथारनोसै। बेनिखायनो जोंनि बे आंगोनिबो आंगो 6 शेड्यूल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशननि जे पावार एन्ड फांसन बेखौ लाबोफिननानै 6 शेड्यूलनि दारै जोङो बिटिसिखौ माने सासन खालामनानै आगोलनि बादि 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेरै ग्रोम ग्रोम रायजो खुंदोंमोन ग्रोम ग्रोम डेभेलपमेन्ट खालामदोंमोन फारसेनिफ्रायनो गासिखौबो जोङो बानायनो हादोंमोन। इउनिभार्सिटि कलेज इन्जिनियार कलेज सिआइटि आरो गुबुन गुबुन अनुष्ठान बिनुष्ठान मिउजियाम टिउजियाम जायगा जायगा गिदिर गिदिर हस्पिटाल खालामनो हादोंमोन। बेबादि पर्यायखौ जोङो लाबोफिननो थाखाय एबार रायजो राजाया सिन्था खालामनो नाय प्रमद बर' बिथाङा हिमन्त बिश्व शर्माजों बा बिजेपिजों लोगो जानानै जोंनि बिटिसिखौ माने कमप्लिट धंस खालामनायनि लामायाव रायजोबो बेखौ होबथानो थाखाय जोंहा दिनै जोंनि आखायाव फैदों बे जाहैदों फैगोन 22 तारिखनि भटआव जों बयबो खौसेयै जोङो बिपिएफ पार्टी एबा नांगोलनि छबियावनो भट होनानै बर'नि रायजो फिसा 6 शेड्यूल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौ लाखिफिननांगौ बेनि पावार फांसनखौ लाबोफिननांगौ आरो आगोलनि बादि ग्रोम ग्रोम जोङो जौगाफिननांगौ। बेनिखायनो आङो दिनै दुलाराय जोंनि बिटिसि ओनसोलनि हारसा बर' बयखौबो खावलायगोन जे बिटिसिनि पावार एन्ड फांसन
गासिबो एडमिनिस्ट्रेटिव बेबस्थाखौ गोदानै आगोलनि बादि लाबोफिननो थाखाय फैगोन बिसायख'थियाव गावनि बेसेन गोसा बे भटखौ नांगोलनि सुबियाव भट होनानै बिपिएफखौनो गभर्नमेन्ट दाफिननो माने जोङो मदद होनांगौ सहाय होनांगौ जाहाथे जों जेरैबो जौगानो हायो बेखौनो जोङो दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जानानै जोङो खावलायनो सानदों रायजोफ्रा खुनु भुल बुजिनो नाङा आरो खुनु गोनो गोथो जानो नाङा गुबुन पार्टी बीजेपी पार्टी यूपीपीएल पार्टीया थाखा फैसाजों गेलेगोन गारि घोड़ा थाखा फैसा हाजार हाजार थाखा थफ्ला बिथांमोनहा रानगोन बे थाखा थफ्लायाव नोंथांमोनहा गावखौनो बावगारनो नाङा खुनुदिन गोसोखौ लसर दाजा जोंनि भबिष्यतनि जोलै हान्जाखौ रैखाथि होनो थाखाय जोंनि बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो नांगोलनि सबियावनो बीपीएफ पार्टीनिनो भटखौ होनानै बीपीएफखौनो सरकाराव एबार लाबोफिनथारनांगौ जुदि बीपीएफखौ पावाराव लाबोनो हायाबा नोंथांमोनहा मिथिखादो बर' हारिया जोबस्रांबाय बै भारत सार्टिनि उनाव जे अबस्था बे अबस्थायाव फैगोन बेखायनो जोबथारनायाव आरोबाव खेबसे बयखौबो खावलायबाय फैगोन इलेक्सनाव नांगोलनि सबियाव गासिबो सुबुङानो भट होनांगौ गोजोन्थों।